नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांमोननिसिम जोबोद मोजां खौरां नोंथांमोना बे आंनि सोरां लामा इउटिउब चेनेलजों नोंथांमोना भिडिअखौ नायलाङोबा मिथि मोनगोन आरो जायफोर बाहाराव फासिना दं नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां गोजोनथाव खौरां जाय नोंथांमोना राहा गैयै जानानै दं नोंथांमोननि थाखाय मोनसे राहा लामा लाना फैदों नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला मिथिलांगोन आरो नोंथांमोना बे राहा लामाखौ लानानै न'आव फैनो हागोन नोंथांमोना बेखौ नायो नोंथांमोना माखासे थांनानै नायना मिथिबाय जानांगौ होमब्लाबो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि आंनि बुंनायखौ मिथियोबा नोंथांमोना बुजिनो हागोन आरो नोंथांमोना फैनो हागोन बेखौनो आं बुंनो सानदों नोंथांमोना जि जायगायाव फासिना दं बेनिफ्राय नोंथांमोना दा न'आव फैनो हासिगोन बेनिखायनो आं नोंथांमोननो मबाइलनि स्क्रिनाव लांनानै नोंथांमोननो आं खिन्थाहैगोन मा राहाजों मा प्रब्लेम दा ट्रेनखौ नागारसिगोन नोंथांमोना बे ट्रेन नागारनायजों नोंथांमोना फैनो हासिगोन गाबोन 12 तारिखनि मे गाबोननिफ्राय स्टार्टिं खालामगोन होनना बुंदों नोंथांमोना जुदि फैयोब्ला फैनो हासिगोन बेखौनो आं नोंथांमोननो मिथिनो मबाइलनि स्क्रिनाव लांसिगोन नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोननो मबाइलनि स्क्रिनाव लाना फैबाय नोंथांमोननो इयाव सुंद'यै फरायना आं खिन्थागोन India Railway plan to ground lease the registered passenger train operation from 12 May to 15 pair of train नोंथांमोना बुजिबाय गाबोननिफ्राय स्टार्टिं जागोन पेसेन्जार मानसिनि ट्रेना नोंथांमोना रोखायाव दिनै गभर्नमेन्टआनो याव नोंथांमोननो खिन्थाखाबाय याव गभर्नमेन्ट होदों दा नोंथांमोना फैनो हासिगोन यावनो 50 पेयर अफ ट्रेन होनना बुंदों नोंथांमोननो याव हिन्दीनिबो दङ हिन्दीनिबो बुजिना लानो हागोन नोंथांमोना भारतीय रेलवे धीरे 12 मई to 20 से यात्री गाड़ी परिचालना पूरा प्रारंभ करने की योजना बना रहा है जिसमें शुरुआत में 15 जुड़ियों गाड़ियों के साथ है माने जुड़िनो गोनां 15टा गाड़ियों के साथ है माने गाड़ी दं होनना बुंदों आरोना इन गाड़ियों को नई दिल्ली स्टेशन से देश के 15 महत्वपूर्ण शहरों को जोड़ने के लिए विशेष गाड़ियों के रूप में चलाया जाएगा माने इन गाड़ियों को नई दिल्ली स्टेशन से देश में 15 महत्वपूर्ण शहरों को हमें 15टा शहराव बा माबे बेखौ मोनसे एटेन्ड खालामनाय जादों माखासे माने मेन जायगायाव बेखौ होनदों आरो मेन जायगायाव बे गारिखौ सालायनायनि स्टार्ट खालामगोन होनना बुंदों नोंथांमोननो मोजाङै मिथिहोबाय आं नोंथांमोना बुजिना लागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना नायलांजोब नैयाव रोखा खिन्थाखादों नोंथांमोना बुजिना ला नैबेयाव रोखा दंखायो गभर्नमेन्टनि अबेनिफ्राय स्टार्टिं खालामगोन होनबा नोंथांमोननो खिन्थाखानाय दं निउ दिल्लीनिफ्राय स्टार्टिं खालामगोन बे गारिखौ रानना होगोन निउ दिल्लीनिफ्राय आरो माबे जायगासिम सोलिगोन नोंथांमोना अबे जायगायाव खुला थागोन मा खुला थाया आरो अबेनि थाखाय इम्पर्टेन्ट जाना फैदों होनबा नोंथांमोननि जाय 12 पासिना थानाय बिनि थाखाय बेखौ राहा होनाय जादों नोंथांमोना नायबानो जाबाय आं बे पासिनिखौ फरायनि नैबेखौ इन्डिया रेलवे प्लान ग्राउन्ड रिस्टार्ट पेसेन्जार ट्रेन अपारेशन अफ दा 12 मे टु 20 नैबेयाव खिन्थाखादों नोंथांमोननो बेखौबो आं दहाय फरायना खिन्थाबोखाबाय माखासे डाइरेक्ट सर्टकाटै आं खिन्थानि नैयाव खिन्थानाय दं दिस ट्रेन विल बी रान is a special train from New Delhi station connecting माने निउ दिल्लीनिफ्राय कानेक्ट जागोन माखासे बेनो जाहैबाय रान लाना होजोबगोन बिनिफ्राय गारिखौ मोनफा जायगायाव हगारना हरगोन आरो दा बेखौनो आं खिन्थानो सानबाय दा नोंसिनि सिगाङाव डिब्रुगड़ आगरतला हावड़ा पटना बिलासपुर रांची भुवनेश्वर सेकंदराबाद बेंगलुरु चेन्नाई ओमफ्राय मा होनदों तिरुवनंतपुरम तामिलनाडुनि जायगानि नाम बे स्टेशना तिरुवनंतपुरम होननाया मडगांव मुम्बाइ सेन्ट्रेल आहमेदाबाद एन्ड जम्मु टेवी बे स्टेशननिफ्राय मोनसे रानना होजोबगोन ओमफ्राय नोंथांमोना जायफोर बेफोराव दङ बेनिफ्राय नोंथांमोना फैनो हागोन बेखौ नोंथांमोननो खिन्थाबाय बाद बाखि माखासे नैबे मोनसे ब्लू कलर नुदों खोमा नोंथांमोना नैबेखौ आङो डिसक्रिप्शनाव लिंक होगोन खिन्थु टिकेटखौ काउन्टाराव दाननाय जानाय नङा नोंथांमोना बुकिं खालामनांगोन आरोना नैबेखौ आं डिसक्रिप्शनाव होगोन नोंथांमोना बे लिंकआव शेयारनानै नोंथांमोना टिकेटखौ बुकिं खालामनो हागोन खै तारिखआव गाखोयो गाबोननिफ्राय स्टार्टिं जागोन नोंथांमोना थाबनो सिट मोननो हागौ
दिनै जुदि जायफोर भिडिअखौ नुदों नोंथांमोना बाहेरायाव दं नोंथांमोना टिकेटखौ बुकिं खालामनानै ला आरो जायफोर रोङा गोरोंफोरनाव सोंनानै माव खामानिखौ बेखौनो आं नोंथांमोननो मोजांनि थाखाय खिन्थाबाय जायफोर फैनो गोसो दं न'आव जायफोर दा गोबां खैफोद मानियाव गोलैनानै दं जानाय लोंनाय गोबां दुखु जालायाव गोलैनानै दं दिनै बिथांमोननि थाखाय राहाखौ होनाय जाथारबाय खिन्थु बेनो मोनसे गिनो गोनां नोंथांमोना मास्कखौ लानाया गोनांथार बेखौनो बुङो नोंथांमोना जुदि दा ट्रेनफोराव गाखोयोब्लाबो गावखौनो सेफ खालामना था आरो एकदम नोंथांमोननि थाखाय बे मास्कखौ लानाया गोनांथार आरो मास्कखौ लायाबा नोंथांमोननि सायाव मोनसे गाज्रि गोहोम गोलैनो हागौ नोंथांमोना मास्कखौ दानागार मास्कखौ लाथारनांगोन बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थायो मास्कखौ एकदम लाथारनांगोन मास्कखौ नोंसोर नागारनाय नङा आरो सोरनियाव मा कर'ना नांनानै दं रावखौबो मिथिया बयबो भारत थानाय बिथांमोना सेफै फैबानो जाबाय आरो जानाय लोंनायफोरखौ गिनो गोनां नोंथांमोनावहाय दखानफोरनिफ्राय सिरा लानानै ट्रेनाव जानो थाखाय लाना फैजायो दिनै गिनो गोनां बाहेरायाव संनाय खावनाय सानाबा बहुत फाननायफोरखौ जानो गिनां नोंथांमोना जुदि फैयोबा मोजाङै सेफ जानानै फैबानो जाबाय बेखौनो आं नोंथांमोननो मोजाङै खावलायबाय नोंथांमोना मोजाङै फैगोन आरो न'सिमहालागै फैनानै नोंथांमोना गावनि देहाफोरखौ मोजां मोननाय बायदि मोनाखैब्ला डाक्टारफोरनाव सिकित्सा मोजाङै लागोन आरो बाहेरनिफ्राय फैनाय खोथा नोंथाङा साबधान जागोन आरो न'आव फैनानै डाइरेक्टलि नोंथांमोना हाबनाङा दै गुदुंफोरजों दुगै हय दै गुदुंफोरजों आखाइ आथिं सु बेखौनो आं मोनसे मोजां खिन्थाबाय माने बेफोर बुस्थु दै गुदुंजों बिजानु बुस्थुफोरा थैयो आरो नोंथांमोना गावखौनो साब सिखोन खालामो जेब्ला न'आव मोनफैयो बेखौनो आं नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो बुंनानै दोननाय जाबाय गोजोन्थों जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना आंनि नैबे गोजा बटनखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना ला अरायबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोदान आपल'ड खालामनायखौ नोंथांमोननो हानाय बायदि बाय बाय नोंथां